देहाफ्रा थाब सानदुंआबो गोसाथार नोंना देहाबो मोजां माथो दिनै बाजि आंथ' गावदों दाउन थारदों आगै दरले बिखा फांदां महरा नोंनि बेरसां देरसां दे जाबाय आदै नों थिगबानो मादैयाबो थिग ओंहाय दङ आगै औ दे आयै लोगोफ्राबो लाथ' रजियाय बेफोरखौ जेबो सानबाय थानाङा फैदो आगै थाब थाब enggak dah mana ada malah sikit ngah kali bar sudah pernah ai bi kok aku bola kok bisa kita ya गोसोआव दिनै जिबौ रंगनाय बायदि एसेबां सोलायलांबाय नों होनबा आं मानि नामाब्रा नांगौबा थालिर गायगोन जागोनलै जाबाय आब' दागाबनो सोरबा बायगाव लाबोनो मादै मोनगोन थेवबो दंलाय लाङो लाबोदो लाबोदो नों आंखौ मानो गारनानै थांजायो हारसिं आलायसिनो संसार जाबा जेब्ला एसे एनैखौ सहायनांखागोन मालायफ्रा बाना होयोबा आंहा लायसो होयोहाय दिनै नों दा नुफैयामोनब्ला आं मा जागौमोनथाय जों नांगौ हाब रामदानालाय फिसालाया लाबोमारबाय नामा आयौ आयसो फाग्लाया जेखौ मोनजादों बेखौनो सिरि सिरि जानानै बैथान आगै फिसाजोखौ आं न'निफ्रायबो बिलाइनो हायासै मायासै नेम बायदियै फिसा हिनजाव बिलाइबा गाबनाय दंना बेखायनो गाबदां जाखिनाय गाबसा आगै नाङा बिफा थांसै सोनो मा होनो आं मोनखासिगोन नों फाफि थैनो रोङि आमथारबायहाय बिजामादैया बेनो जाखासिगोन आंना गारिबो दंखायोनो